हाय लोगोफोर, दिनैनि गोदान मोनसे भिडिअ आंनि निजोम बर' अफिसियेल इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बयखौबो गोसो गोथारै बरायबावबाय। आसा खालामो नोंथांमोनहाबो दासान्दि बयबो इसोरनि अननायाव मोजाङै दं। बेनिफ्राय आं दिनै मोनसे ब्लग गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। लोगोफोर, नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनबा जोबजासिम नायलांबाय थादो। थारमाने ओमफ्राय कर'ना भाइरास आरो लकडाउननि थाखाय गोजान जायगाफ्रावबो बेरायनो हायाना, बेनि थाखायनो जास्ट न'आव बा रुमाव थानानैनो आं बे ब्लगखौ लाबोनाय जाबाय आरो। ओमफ्राय नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासिम नायलांबाय थादो। ओमफ्राय थारमाने आं आनारस फिथाइ, रैमालि फिथाइ खाजि जानो नागिरदों आरो। नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासिम नायलांबाय थादो। ओमफ्राय लोगोफोर, आंजों लोगोसेनो दा नैबे दं रैमालि फिथाइ। बिनिफ्राय आं बेखौहाय खाजि लगायनानै जासिगोन। नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। आं दा सिगाङावनो नै बिनिफ्राय बाल्थिङाव दै खावनानै लाबाय। ओमफ्राय बेनिफ्राय नै दाबा गंसे थोरसियाव लाबाय आरो बेनिफ्राय लेमनोसै आं। लोगोफोर, नायलांबाय थाबानो जाबाय। बिराद गोदै टेस्टि जाखागोन, गोमोथार, गोथाव मोदामथारबाय बिरादनो। बिनिफ्राय आं लेमखांबाय लोगोफोर, बिनिफ्राय सुनानै लानोसै दा। बिनिफ्राय आं एबाराव हासिगोन लोगोफोर, लेमनानै सुनानै लाबोबाय। बिनिफ्राय गोरलै गोरलै हानानै खाजि लगायनोसै आरो नायलांबाय थाबावबानो जाबाय जोबजासिम। नैबे मादाखौ बिदि हाखानानै गारनोसै आरो अबेबा अबेबा मानोबो बेबायदि मादाया। बांद्राय गोरलै गोरलै हाला, गिदिर गिदिर हानोसै। आं दा हानानै लाजोब्बाय लोगोफोर। बिनिफ्राय खाजि लगायनोसै, मा मा होयो खाजियाव नायबावदो। बिनिफ्राय नै गोदैनि सायाव गोदै सिनि होबावनोसै एसे। गोदैखा ओरैनोबाबो देन्जार गोदैसिन जासिगोन, सिनिसो होदेरबावबाय आरो। बेनिफ्राय संख्रि जेबो होला, बेनोसै। बानलु थानलु होला आरो सिनि एसे होबाय, संख्रि एसे होबाय। गोदैनि सायाव गोदै जासिनबावबाय लोगोफोर, देन्जार टेस्टि जाखासिगोन जानो। बाब्रे, बेखौ जाजोबनांगौआ उदै बुंलायसिगोन आं, ओंखाम जानांनाय नंला दिनै। लगायखांबाय लोगोफोर खाजिखौ, जानोसै बेनिफ्राय बरिया गोथावनो। बरिया गोथाव। खुसिया सेरथाम फैदों। देन्जार गोदैखा लोगोफोर, नोंथांमोनहाबो सोर सोर आनारस जानो मोजां मोनो जाबानो जाबाय आरो, बिराद गोथाव। गोदैयाव सिनि होदेरनानै फुरा डाबल जाबाय आरो। जायै जायै जानानै जोब्बाय लोगोफोर, मोनब्रै पिस दंबावो। बरिया गोथाव जाखाबाय आङो। बेनिफ्राय केमेरा खेबग्राबो रावबो गैयाना, बिदिनो हारसिंनो खालामबाय, हारसिंनो खेबबाय, खस्थ' फुल लाजोबनो मोनासै आरो। लोगोफोर, बेनिफ्राय आंना भिडिअआ जोब्बाय। भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट खालामदो, मोनसे लाइक शेयार खालामबानो जाबाय। बेनिफ्राय फिथाइया जानो बिराद गोदै, थेवबाबो गोखै आरो, हाथाइ फैबाय एसे एसे, माने गोखै दं आरो गोदैबाबो, बेनि थाखाय हाथाइ फैबाय एसे। बेनिफ्राय भिडिअआ जास्ट दिनैनि भिडिअआ बेनोमोन लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालामदो। बिदिबा दिनैनि भिडिअआव बेखिनियावनो दोनथ'बाय। बाय बाय, उननि भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनबावगोन। गोजोन्थों बयनिसिमबो, बाय बाय।